नोंथांमोननि चेनेलखौ आं गिबियाव बजबनानै लाग्रोबाय। दा बावहाय बावैसो आं खबर मोनदों जे जोंनि आमलायगुरि गामिनिफ्राय जे हादां बसुमतारी आरो रैसुमै बसुमतारी बिथांमोनखौ जे दिनैनि बे फुंबिलि समाव दहाय आं खौरां मोनदों। दा बे खौरां मोननाय बेलायैनो दिनै जे बिथांमोनहा जे गोरोन्थि बुजिलायनानै थांदोंब्ला बिथांमोनखौ आं मोजाङै मोजां फैफिनगोन आरो मोजाङै गावनि न'खराव आलो गोजोनै थाफैफिनगोन आं बेखौ आसा खालामदों। दिनै आं बे गामिनि दैदेनगिरि जानानै गावबुरा जानानै दिनै बयनिबो संसारखौ मोजां जाजानो लुबैयो आरो न'खरखौ मोजां जाजानो लुबैयो आरो गावसिनि न'खर संसार सोलिनायखौ मोजां गोजोन थासारियै दैदेनलांजानो आं लुबैयो। आरो बे समावनो बिथांमोनहा जे माबा मोनसे गोरोन्थि सानफ्लांनानै जे बुजिफ्लांनानै बेफोरबायदि हाबाखौ मावदों। दा बिनिफ्राय गिदिंफिननानै जुदि मोजाङै मोजां फैफिनो आं बेखौ आसा खालामदों। आरो जे बेफोरबायदि जेंनाखौ जुदि गामिनि दैदेनगिरिफोरनि बुजायनाय आजायनाय बा अननानै हांख्राय हरफिननायखौ जुदि खोनासङाब्ला उनावहालागै जों माबा मोनसे आयेननिबो बेब'स्था लानाय जागोन जाहाथे समाजा बांद्राय बिदिखौ लाय होआ। ओंखायनो आं अननानै गुरैयै खावलायहरदों जे बेवहाय रैसुमै आरो आदै हादां बे सानैया गिदिंनानै न'आव थाफैफिनो आरो बेखौहाय मोजाङै मोजां जों बजबनानै लाफिनगोन। जों रावखौबो जेबो खालामा आरो हांगामाबो खालामहोनाय नङा। रावखौबो जों गारजेन हिसाबै होबथाना दोनगोन। मानो होनोब्ला मानसि हिसाबै मालाबा समाव गोरोन्थिया जाफ्लाङो, गोरोन्थिया मावफ्लाङो। बेखायनो आं जे बेखौ गावनि गोरोन्थि साननायखौ फिदिंफिननानै मोजां साननानै जे न'आव फैनानै गावनि गथ' गथायखौ बजबनानै लाफैगोन। बेवहाय रैसुमैया आरो आदै हादाङाबो जे गावनि बिमा बिफा दं जे बाहाय गावनि बिमा बिफाजों मोजाङै थाफैफिनगोन बेखौ आं आसा खालामबाय। दा जोबनायाव आं गासैबो गावसिनि भुल गोरोन्थिफोरखौ रिपिट सानखांफिननानै जे न'आव फैफिनगोन आं बेखौल' आसा खालामबाय। आङो गारजेन जानानै आं गोख्रोङै खावलायहरदों आरो जोबनायाव मानिथाराब्ला आयेननिबो राहा लानायखौ मावलांनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव बा बायह्रायाव जे सोरबाफ्रा नुदोंब्ला जे बाहाय फटकबो होखानाय जाबाय खोमा आरो बेजों लोगोसे नामबो होनाय जाबाय। दा आरो बेखौनो आं खावलायदों जे जोंहा जे आफादफोर दङ, जोंहा एबसु दं, बेजों लोगोसे बनसु दं। बिथांमोनहा गावसिनि ओनसोलाव जे नुफ्लांबायोबा आरो बेवहाय कन्टेक्ट नाम्बारबो होखाबाय जानो हागौ न'खरनिफ्राय। दा बेवहाय फोरमायहरगोन आं बेखौ खावलायदों। दा नोंथांमोननिफ्रायबो आं गुरै खावलायबाय जे बबे बबे ओनसोलफ्राव जोंहा एबसु बनसु दं। दा बिथांमोनहा बे रैसुमै आरो हादांखौ बहायबा नुसनबायोब्ला दे हमनानै दे कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरगोन आं बेखौल' आसा खालामबाय। प्रब्लेमानो जानानै फैबाय। मारै होनोब्ला आंनि हिन्जावा गोमानानै दं। दा बहा दं बहा गैया जेबो खबर मोननाय जायाखै। ओमफ्राय बेजों लोगोसेनो सासे सेंग्रायाबो थांफादों। दा डाउट खालामनाय जादों। ओमफ्राय सिगांनिफ्रायनो बिसोर सानैजों एसे मोजां मोनलायनायखौबो आं मिथिखायोमोन। ओमफ्राय मिथिनायनि गेजेरावबो एसे बे सिथ्लायावनो जोंनियावनो सावरायलायनायबो जाखादोंमोन मास मोनसे सिगां। ओमफ्राय दा बोरै बिदिनो फन रायलायफिनै दा दोनखारलायखो ना माखो दा मिथिनो मोनाखै आरो आं। सानैबो गैया दा। बहानि सेंग्राया? सेंग्रायाबो आमलायगुरि गामिनिनो। दा मा लुबैदों? दा आंनोथ' नांफिनगौ हिनजावखौ। मानो होनब्ला आंहा गथ' गथाय दंना सानै गोजोन। आंथ' दा नै उन्दै मानसि। बेसेबांसो बैसोनि गथ'आ सासे 14 बोसोर जाबाय, सासे बोसोरथाम जाबाय। दा स्कुलाव थांनांगौ मानांगौ बिराद प्रब्लेम जानानै फैबायना। आंहाबो दस्रायाव इंगेज खामानि मावो हिसाबै माने ओंखाम दै बायदिसिना खामानि मावनो खस्थ'। बेनि थाखायनो आंनो नांफिनगौ। जुदि बिथाङा फैफिनाबा, बिथाङा नोंथांनि हिनजावखौ दोनफैफिनाबा मा राहा लागोन? राहायाथ' आं एसे गिदिरैनो लानाय जागोन उनाव।
माने गावसोर दा मोजाङै मोजां फैफिनबा फैफिनबाय फैफिनाबाथ' आं राहाखौ लाखागोनानो। रैसुमै लांखारग्रानिया लांखारग्रानिया राजु बसुमतारी।